लोगोफोर दिनै हांसो इउटुब खायसे मोननाय दिनै हांसो लोगोफोर मल आरोना ओमफ्राय नैबे आपेल बायदिसिना जाहैबाय हांसो लोगोफोरनो इउटुब फैसा मोननायजों हांसो आरोना नै लोगोफोर जाजोबसै ओमफ्राय नैबे जाबाय गाबोन बडि बानायखांबा आपेल आंगुर खोस्लि बारबो दं नैबावहाय जानोनो हाख'ला नै लोगोफोर माबाया बेदरा बिराद हांसो जानो ना आपेल जानो जाबाय लोगोफोर गाबोन फुंनिया बडि बानायखांनायनि बियो ओमफ्राय नैबे जाबाय खोस्लि बाहार लोगोफोर खोस्लि बियो गणेश फुजानि आरोना नामावहाय मोदोम गोरा जायैनो हांसो जानांगौ मानसिफ्रा मोदोम सायोनो हांसो जाबा आदार जानला मोनला सालाबायालै सोरबा सोरबा जानो हाया हांसोखौ बेदरनि फैनो जाजोबनांगौ दे सानसैलाय आङो लोगोफोर हिनजावा बिराद फुं जानो लुगैगासिनो आंखौ फुंहांबायानो एसे बडि बानायबा थाजा मोनग्रा जाबाय आरो उन्दैयाव जेरै जिम बानायनानै बडिखौ ओरै बानायदोंमोन बेबायदिनो बडिया फैफिनगासिनो आंना स्लिपारखौ आं हायसै खोस्लि गिदिरखौ लाबोदो माया खायना सेवालै गाबोन जाखागोन जाथ'बाय जाथ'बाय लोगो खोस्लि बाहार लोगोफोर सुन्दरिया लाबोदों गणेश फुजा ना दिनै ओंखामखौ जानो गोसो जाला लोगोफोर खोस्लि बाहार ओमफ्राय नै हांसोआ जोबजोब्बाय हांसोखौ जानो ना नैबे आपेल आंगुरखौ जानो गाबोन जानोसै बेखौ लोगोफोर खोस्लि बाहाराथ' नै स्पिन्स दंबावो लोगोफोर नै गाबोन फुङाव जानोसैलाय लोगोफोर सुन्दरिया मा लाबोयो गाबोन फुङाव जानोसै आपेल आंगुर ओमफ्राय दाथ' आंनि जिम बडि खालामगासिनो नालाय खोस्लि बाहाराबो नै जाजोब्बाय लोगोफोर गणेश फुजा गोदावा जादों बहुत गोदाव जादों लोगोफोर हांसो मासे लाबोदोंलै लोगोफोर इउटुब 5 मोननाय ना दिनै बिराद आइ एम सो हेपि भेरि हेपि